नै सनाफोर आंहा नै फिथा जानो माइरं सोमनानै बोखांलायबाय आरो नै सनाफोर फिथा देनो नागिरदों नै गोबाव सोमनानै बोखांबाय आरो दै सर' होनोसै। हाय सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर। नै आंहा दिनैहाय फिथा जानो अन सोमलायबाय आरो नै दाख्लैहाय फिथा देनायनि सिबिं एसे आग्लायनाय दं आरो बेखौनो जानो होननानै एसे माइरं सोमनानै बोखांलायबाय आङो सनाफोर। सिबिं आग्लायनाया बांद्राय गोबाव दोनजाया नालाय गाज्रि जायो नालाय, ओमफ्राय गारनो अननानै माइरंखौनो एसे स्राय सोमलायबाय आरो आङो सनाफोर। दिनैहायबो नै फिथा देनोसैलाय नै आराम सुनानै बोखांबाय आङो, ओमफ्राय दै फसरनोसै ओमफ्राय दा देनोसै आरो सनाफोर। दाख्लैहाय फिथा जानायनि सिबिं आग्लायनाय दं आरो ओमफ्राय बेजोंनो जानो होननानै सोमबावलायबाय आरो सनाफोर। नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। ओमफ्राय आं नै दा माइरं बोखांनानै लाबाय आरो सनाफोर आंहा फिथाखौ नै बेजोंसो हमगोन आरो नै सानैजोंसो कुकाराव नै दाख्लैनो बायनानै लाबोखादों आङो बिजनिनिफ्राय नै बेजोंनो हमनानै जानोसैलाय सनाफोर दिनैबो फिथाखौ नै सिगाङावबो बेजोंनो हमबाय थाखायोमोन आरो ओमफ्राय गंसेया गाज्रि जाबायमोन, ओमफ्राय नै एबार गंनै लानानै फैबाय आङो फिथा हमनो थाखाय। नै जानो लुगैबारगौबा सम सम हमनानै जाबाय थायो आरो जोंहा। ओमफ्राय दा साननैसो हमथाराखैमोन, नै दाख्लैबो हमबाय ओमफ्राय नै दिनैबो हमनानै जानोसैलाय सनाफोर। नै लोगोफोर जोंहा फिथा हमनोसै नै अन देखांबाय नै कुकाराव हमगोन आरो कुकाराव दै गुदुं फुदुंबाय नै लोगोफोर दैया दुंबाय नै हमबायानो। लावदुम फिथा नै लोगोफोर सानि मोननै होआबाथाय माबायो आरो हास्लाबा जायो। जाबायानो बियो दसेनो जायो एसे। नै लोगोफोर आंहा फिसाजोखौ फिथा हमहोदों। फिसाजोखौ फिथा हमहोगासिनो आंहा लोगोफोर। नै जोंहा दिनैहाय फुङाव फिथा जानोसैलाय। नै बिनानावा मिनिगासिनो, बिब'आ फिथा हमनानै जाहोबाय नालाय गावनो नायनि ओइ नानिया जागासिनो मालाय। गोथाव आब' फिथा हमनाया गोथाव। नै रानिया हमनो लुगैदोंनो ओमफ्राय अन देनानै हमहोबाय आरो फिसाजोआ हमगासिनो आंना फिसाजोखौ हमहोदों। नै साहा बानायबाय। एसे दंबावो खोमा खुरैया। नै लोगोफोर आंना फिसाजो फिथा हमनाया नै फिसाजो फिथा हमनाया हमजोबनो हानोसै आरो नै साया जाथ'वाखै नालाय एसे नांबावगौ नै जाहांहां जाबाय। जोब्बाय नै आंना फिसाजोआ हमजोब्बाय आरो नै जोंहा फिथा जाबाय लोगोफोर। नै साहाजों फिथा जानोसै लोगोफोर। नै फिथा जागासिनो जोंहा। सनाफोर आंहा फानलु फिथाइ खानो नागिरदों। न'नि फानलु नै फिथाइया बांद्राय गैया आरो जि गोसा थाइथामानो एसे खमायनानै दंथ'यो आरो दाख्लैफोर जि फिथाइ दंमोन। फानलु खानोसै आंहा सनाफोर। खादा लाखाबाय खानोसै जागासे मोनगोन आरो
बिराद गोसा आरो बे फानलुआ लोगोफोर आङो ओंख्रि गिदिर थारुन ओंख्रि बिदिनो माबा माबि ओंख्रि गिदिर गिदिराव थाइथामल' होयो आरो बिदि उसुं उसुं गायग्रा फानलुआ गोसा जायोना एसेयावनो दाख्लैबो जि थाइदोंमोन ओमफ्राय दा बिबार बारनाय गैथ'ला नै बेखौ खाखांजोब्बासो बिबार लासिगोन फानलु फुराना थाबा बिबार लाया नालाय फानलु गोमोन थाबा एबार बिबार लासिगोन बेखौ खाजोब्बासो बेयावबो गोमोन गोमोन दं खाबाय थानोसै सनाफोर गोरा गोराथार सनाफोर जागासे मोनबाय नै बांद्राय खाबाबो रानो नालाय गुबुन गुबुन राफुनायखौल' खाबाय आं सनाफोर खाखांबाय सनाफोर फानलु खाखांनानै मैगं बारियाव लाइ मैगं खानो नागिरदों आङो लाइ मैद्रु जानो लाइ खानोसैलाय एबार बे लाइखौनो एसे मैद्रु जानो खानोसै सनाफोर बिदि गांखंखौ खानोसै सनाफोर लाइ मैद्रु जानो सनाफोर खालु खाला नै बोथिसे मोनबाय लाइ खानाया थोबाय आंना सनाफोर खाबा दंबावोमोन नै थोबाय आरो नै सनाफोर आंहा दा नै ओंखाम ओंख्रि संनो नागिरलायबाय ओमफ्राय मा सङो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानबाय आङो नै सबाय बिमा ओमफ्राय नै थारुनबो संगोन ओमफ्राय लाइ मैद्रु एवनोसै सनाफोर मैगं हानानै लाग्रोबाय आङो दा ओमफ्राय संगासिनो सङो मा सङो बेखौ दिन्थिलांगोन दे सनाफोर नायलांबानो जाबाय आरो दासो हानानै सुनानै लाबोदों आङो संसैलाय आरो आब'आ नै सनाफोर आंहा नै थारुनखौ संबाय आराम एवथुमबाय आङो बिस्ला स्ला मोनजायो नालाय मोजां एवथुमबाय संख्रि होनानै हालदै एसे होनोसै दसे एवथुमबावनोसै लोगोफोर नै लोगोफोर थारुन एवथुमनाया जाबाय आङो दै होनोसै फोमोननोसै सनाफोर बुंजासे खोबना दोनसै आङो नै लोगोफोर सबाय बिमाखौ आलु दरसे होनानै एवबाय नै सबाय बिमा फ्राय बानायबाय आरो सनाफोर नै जि आइरनथार एसे सोब्रोमब्रोम नुबाय नै सनाफोर आंना सबाय बिमा फ्राया मोनजाबाय नै सनाफोर आंना थारुन जहला मोनबाय नै नाथुर एसे होबाय आङो मोदोमनायनि थाखाय मोनबाय सनाफोर नै दुन्दिया बिलाइ होनोसै मोदोमफ्रु बिराद टेस्टि जासिगोन आरो सनाफोर दाउदै एवनो नागिरदों आंहा नै दाउदै एवनोसैलाय एबार दाउदै एवनो थाखाय सामब्राम एवबाय एग्लिला एग्लिलि मोनबाय आंना दाउदै